जानायखौ जोङो सरबत नङाब्ला बे गरमाव खाजि हाना जानो गोसो जायो निम्बु हायै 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 जाबाय थानो गोसो जायो बे लुगैबाय नामा गरमाव सोरबा सान्दुं गोसायाव रावबो नुवाखै नामा आराम मोनो लोगोफोर बे सान्दुं गोसानि खुदै गदोंब्ला जानोबा जानो हागोन दे आंनिफ्राय दरसे गारहरनोसै आङो निम्बु कारजि हाना लादो जों थुख्रा थुख्रानो मोनथामल'सो जाजोब्बाय फ्रिजाव दोननाय नालाय थान्दा थान्दा आराम नांगौ जानो ओंखायसो जानो होदों खाफालखौ जाना लाबाय सिख्रिया सोर सिखिरिखौ न'आव थांबाबो औ इसा नांनायसिनो जाबाय थागोन इयो सोरबा लांबाबो बिदि खालामनाय Mày đến bầu xào bọn mình làm bạn mẹ